थ' नेटनि गोबां प्रब्लेम होयो। दा बिदिनो गोबां समाव सिगांनि समनिफ्रायनो जोंनि गुबुन जाथिफ्रा माने नोंथांमोना मोनथिगौ नैबे मुस्लिम आरोना मुस्लिम मानसिया माने जोंनि ट्राइबेल आरो बर' हिन्जावसाफोरनि माने सायाव जोबोद गाज्रि नोजोर होयो आरोना जोबोद गाज्रि आरो बिसोरनि थांखिया बिसोरो बेबायदिनो माने मोजां मोननायनि बाहाना देखायनानै अननाय दिन्थिफ्लानानै जायखौ जोङो मा होनदों लब जिहादि होनना बुङो लब जिहादि माने गोसो थोनायनि बा लब जिहादिनि फानाव खोख्लैनानै माने बै सिख्लाखौ बै हिनजावखौ मा खालायो बिसोरो सासे गोसथोबाय मोजां मोननायाव सासे मोजां मोनबाय बिनि उनाव साथाम साब्रै लोगो नांनानै ओरै जिनाहारि खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं आरोना। थ' सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि जाथाया जाबोगासिनो दं बियो गोदान नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' गोबां समनिफ्रायनो गोबां सिगांनिफ्रायनो माने बिदि जाथाया गले गले माने जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थ' बेबादि इसेबां माने इनाय हो खालामजासेयावबो बेबायदि जिनाहारि खालामजासेयावबो दिनै जोंनि बर' हिन्जावसाफ्रा लाइमोन हिन्जावसाफोरा माने बिसोरनि आखल आखु सभाब सरित्र गियानफोरखौ सोलायनायखौ नुनो मोनाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन। एसेबो माने सोलायनायखौ नुनो मोनाखै। थ' जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि गले गले जाथाया जानो हमदों। माने जोंनि बर' हिन्जावसाफोरा माने सोलायैयासो जोबोद दुखुनांथावना आरोना दा सोलायनांगौ इसिबां फोथायनाय दंना बे मिया मुस्लिमफोरनि सायाव जोंनि बर' हिन्जावसाफ्रा मियाफोरजों गोसोथोलायनाय मोजां मोनलायनायखौ गारनांसिगौमोन। बिसोरो बायदि फैसाजों लालस रिसार्च सोना होगोन नङा होमबा बायदि बायदि माबा फिसा फिसा खामानि मावना होगोन मदद खालामफ्लागोन सहाय खालामफ्लागोन गोदै गोदै राव रायलायगोन नोंखौ माने नङा होमबा नङा मानोना बिसोरो मा खालायो मोजां मोननानै सासे मोजां मोनबाय साथाम साब्रै लोगो जिनाहारि खालामबाय थिग बेफोरबायदिसोमा नङा होमबा खालि बुथारलायनाय गावलायलायनाय हादोरजों हादोर गावलायलायनाय नङा होमबा बुथारलायनाय थिग बेबायदिनो बेफोरखौ जोङो नुनो मोनो जोङो प्रिथिबिखौ नायोबा थ' बिनिखायनो जोंनि मानसिफोरा बुजिनांगौ थ' इसेबां जासेयाव जेसेबां माने जिनाहारि खालामग्रा बलात्कार खालामग्रा जाया मानो बिसोरखौ दिनै केपिटेल पानिसमेन्ट होनायखौ जों नुनो मोनाखै मास मोननै मोनथामनि उनावनो जेलनिफ्राय गबोगोन बे गबोयोब्ला आरो बिसोरा मावनाय मोनसे आरो बिदिनो गोबावजों खनसे मावो थ' बेबादि जाबाय थादों जोबोद दुखुनांथाव जोंनि मानसिफ्रासो सांग्रां जानांगौ जोंनि मानसिफ्रासो बुजिनांगौ जे गुबुननि फाव फान्दायनायखौ जों बुजिनांगौ गुबुननि कनसपिरेसि गुबुननि मोजां मोनफ्लानाय मोजांखौ सिनायनो रोंनांगौ गाज्रिखौ सिनायनो मोजां गाज्रिखौ बासिनो रोंनांगौ नङा होमबा जोङो मोजां गाज्रिखौ बासिनो हानाय जोंनि लाइमोन हिन्जावसाफोरनावबो थानांगौ बे गियाना थानांगौ बबे मोजां बबे गाज्रि बबे लामाजों थाङोब्ला मोजां जागोन बबे लामाजों थाङाब्ला ना थाङोब्ला गाज्रि जागोन थ' बेफोरखौ सिनायनांगौ आरो गोबां जोंनि माखासे गथ'फ्रा अहंखार नङा होमबा बिमा बिफानि मानिया बिमा बिफानि बोसोन मानिया नङा होमबा जायनि जाहोनाव बबेयाव मा जाहैगोन बेखौबो गिनायबो गैया
साननायबो गैया आरोना फारसेथिं लाजिनायबो गैया। थ' बेबायदि जादों। थ' बेनिखायनो जों जेब्लाबो सांग्रां जानांगोन। गुबुनाथ' खाबु लाखागोन, नोजोर होखागोन, गाज्रि नोजोर होखागोन। थ' बेनिखायनो जोङो जेब्लाबो सांग्रां जानाया जोबोद गोनां आरो बिमा बिफाफ्राबो बे बेलायाव खोब नोजोर लाखिनाया खोब गोनांथि दं आरो। थ' बे समाव जोङो बेल' नङा, बावैसो नैबे रिसेन्टलि जोङो नुनो मोनलायबाय, जोङो बिनि रायलायनाय, बे हिन्जाव मानसिनि रायलायनाय, बिनि एड्रेस खिन्थानाय, बिनि गाननाय जोमनाय, माखासे आब्रुथि डिसिप्लिनखौ जोङो नायोब्ला माने खर' गाज्रि फाग्लि बायदि आरो मानसिया। दामाने सोरबा मबाइलाव फन खालामनानै लेंहरदोंमोननो, बेनिफ्राय मानसिफोरा सोंनायाव मा बुंबाय, बयफ्रेन्ड होनना बुंबाय, नङा होमबा? थ' बेबायदिनो ओरैबायदि गोदाव सोराव, नङा होमबा? थ' बैसोर मानसिफोरा बिनि जिथुनाखि रायलायनाय, बिनि फाव फेसनफोरखौ हमनो हायाखै जानांगौ। जायनि जाहोनाव सहाय खालामनायखौ जों नुनो मोनदों, मदद खालामनायखौ नुनो मोनदों आरो ससियेल मिडियायावबो भिडिअ खालामनानै हगारनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' मोनसे सोंनायाव मा बुंदों, मा मानसि, बबेनि, नङा होमबा? मा लिरो? थ' बेफोरखौ मोनसे बर'नि बसुमतारी बेबायदि जों लानायखौ नुनो मोनदों। थ' बेयो लासिं सिं जायो आरो बे समाव बे न'खरनि मानसिफोरा नुदोंब्ला, नङा होमब्ला? बाय बाहागिफोर दंब्ला बेफोरखौ एसे खबर लानानै जाहाथे जोथोन लायो आरो। थ' दिनै मानसिया एसे खर'आ गाज्रि जानांगौ, जायनि जाहोनाव बे मानसिया मानसिफोरा मिथियैयाव बेखौ बिनि सायाव माने गोरोन्थि बुजियो, नङा होमबा? सन्देह लादों। थ' बुंनायानो उल्था फुल्थाखा, नङा होमबा? थ' बेनिखायनो ओरैबायदि जालांबाय, नङा होमबा? माने जों ससियेल मिडिया माने खेवोब्ला, नङा होमबा? खालि बेफोरबायदि जाथायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं। आरो नोंथांमोना नुनो मोनदों मैयासो ना रिसेन्टलि सासे फोरोंगिरिया गावनि फरायसुलि, नङा होमबा? उन्दै बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानाय बा बायदि बायदि बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बेफोरबो मोनसे जोंनि थाखायथ' मोनसे एकदम बिराद गाज्रि गोहोम गोलैयो आरो बे समाजाव, माने लासिं सिं आरोना एकदम जघन्य खामानि, माने जायखौ फरायसुला फरायसुलिफ्रा गुरु फोरोंगुरु हिसाबै मानियो, इसोर बायदि मानियो। थ' बेफोरबायदि सुबुंनि आखल आखुफ्रा मोजां जानांगौ, सभाब सरित्रफोरा मोजां जानांगौ। माने सासे फोरोंगिरिया बेबायदि जायोब्ला सारा माने मा खालामनाय जायो, गासैबो फोरोंगिरिफोरनि मान सनमानखौ जानाय बायदि जायो, नङा होमबा? थिग बेबायदि थ' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे साननैसो ससियेल मिडियायाव खोब बेफोरखौनो नुनो मोनगासिनो दं आरो सरसा जागासिनो दं। थ' दायनिगिरिफोरा जोबनायाव माबायदि साजा मोनगोन, थ' बेसो सोनारबाय आरो दाय जायफोर माने भिक्टिम माबायदि जास्टिस मोनगोन, नङा होमबा? थ' बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों सेयार खालामबाय दिनैनि मोनाबिलिनि लाइभआव। थ' भिडिअ'आ गोलाव जागोन आरो गोलाव जाबाय। थ' बेनिखायनो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। उननि भिडिअ' फिन खनसे लोगो मोनफिनगोन मिजिङै दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। गोजोन्थों। थेंक इउ, लाभ इउ अल।